itu गेटेर फाले बार যাব again হেৰি কৰচোন ভাইটি हेलो लोगोफोर गोदान भिडिअ लानानै फैबावबाय भिडिअ लानायानो जादों बिराद दुखु मोनदों आं थांनाय हराव आंनि स्कुटिखौ सिखावा खावनानै लांबाय ओमफ्रायो गेटआवबो ताला मारिजोबनाय गासैबो सीसी केमेरा दंजोबो सोरगिदिं होमबाबो अबे साइडजों सीसी केमेराखौ नुवा बे साइडनि सीसी केमेराखौ सिफायनानै बे माने दस्राजोंहाय नुनाय खालामनानै ओमफ्राय आंनि स्कुटिखौ लांबाय आरोना खावनानै सिखावा थांनाय मोनायाव हरनि टाइमा 2टायावमोन खोमा ओमफ्राय ओरैबायदि माने थालाखौबो देखावाखै ओमफ्राय थालाखौ देखावा माने दिरुंफोरजों खानानै माने गोजौजों हरबाय खोमा ओमफ्राय वालजोंथ' बारबाय ओमफ्राय सीसी केमेराखौ अबे साइडजों नुवाखै बेजोंहाय माबा खालामनानै दोनबाय आरो सिफायनानै बेक खालामनानै दोनबाय आरो ओमफ्राय बे हरनि समावथ' माने सिसि नालाय ओमफ्राय उन्दुनाय सम 2टा 1टाफ्रावथ' बिराद उन्दुयो नालाय ओमफ्राय दुखु मोनदों आरो आं बिरादनो गोसोखौ आंनि फार्स्ट टाइम माने लाइफआव बिदि स्कुटि खावजानाय मालाबाबो माने लाइफआव बिदि जाफेराखैमोन आं मालाबाबो मानसिफोरनिखौसो खोनायोमोन स्कुटि गोमादों माबा माबि बिदि सिखाव दाखाय हाबदों माबा सना रुफा लांजोबदों माबा दंखि होदों बेफोरबायदि बुहुद खोनायोमोन आं दा आंनावनो जाजाबाय स्कुटि खावजानानै बिराद दुखु मोनो गोसोआ बेफोरबायदि खावजायो बेफोरबायदि माबा लस खालामनानै होजायोबा बिराद दुखु मोनो जायसो जाजायो बेसो बुजियो बिराद दुखु मोनदों फार्स्ट टाइम आंनि स्कुटिखौ खावनानै लांबाय ओमफ्राय दा आङो एफआइआर खालामसै गासिबो प्रुफ दंजोबखायो भिडिअ सिडिअआवहाय नुजोबखानायखा ओमफ्राय एफआइआर होनायसै ओमफ्राय नोंथांमोननोबो आं देखायगोन बे भिडिअखौ माने मा होनो सिखाव हाबनायखौल' नुदों ओमफ्राय लांनायखौ नुवाखै आरो मोखां खोबनाय ओमफ्राय सासेयाथ' मोखांखौनो खोबखायाखै होमबाबो अबेनि मा माने मानसिखौ सिनायफेरि असिना मानसिया खावना लांबायबा बोरैथो सिनायनो ना माने होगोन आं भिडिअखौ होनानै होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय आरो स' नोंथांमोनाबो हुसियार सिखाव दाखायतनिफ्राय मानसि गाज्रिनिफ्राय हुसियार था आरोना माब्लाबाबो बेफोरबायदि दाजाथों माबा गावबागाव बुस्थुफोरखौ सेफटि लाखिनो नाजा आरो गावखौ सेफटि लाखिनो नाजा बुहुद माबा स' लोगोफोर नोंथांमोनाबो हुसियार था माने सिखाव दाखायत गुन्दा दाखायतफ्रा बुहुद माने थाल मोननो थाङा सम माने सिखाव दाखायत गुन्दाफ्रा माने बावगारहोयो ओमफ्राय ग्रोब गेजेरावहाय बेफोरबायदि जाथाय जायो आरोना आंबो जाजायाखैमोन नालाय बिराद दुखु मोनदों गोसोखौ दे बुस्थुखौथ' खावना लांबाय मानसिखौथ' जेबो खालामाखै बेनो जथेस्थ' ना ओमफ्रायो बिराद गोसो गाज्रि मोनो दुखु मोनो आरो बेफोरबायदि जाजाबा ओमफ्राय नोंथांमोनाबो खनसे बुंबावो आङो नोंथांमोनाबो हुसियार मानसि गाज्रिनिफ्राय हुसियार था जेब्लायबो गावखौ सेफटि लाखि माने दुखु मोनबाय आरो आं बिरादनो ना मा होनबावनो बोरैबा मोनथारबाय आङो गोसोखौनो मानसि माने बेलेग माने माबानिफ्राय मानसि गाज्रि मा सिखाव दाखायतफ्रा बिराद गाज्रि आरोना दा खोनागासिनो नुगासिनो मानसिफोरनिखौसो बुहुद खोनायोमोन आंनियानो जाजाबाय आरोना स' बिदिब्ला भिडिअखौ नायलां लोगोफोर आं बै भिडिअखौ होगोन सिखावनि माबाखौ আগে ডিটেক্ট করো মানে ডাইরেক্টলি কই নেই ও ডাইরেক্টলি কইতি তো সাইকেল তো ওইটা তো ধরাই গেলানি ওইটা তো ধরলা না এই হকত আছে তো মানুটো সা হ্যাঁ হকত কালা মুখ ঢাকছে যে মুখটা সিনে এটা মুড়া জানে সুরটা জানে মানে এটা মুড়া হয় খাও এলে বিয়ে করা মানুরে এটা যে মুখ সুখ ঢাকা নাই যে ওই দেখি আরে মতে গম পায় সিসি ক্যামেরা থাকিলে কি হবো এনেকা টাইপ মুখ মানে দেখা না যায় যে হয় সিসি ক্যামেরা লাগাতে না লাগাই ভাই থাকে তো মুখটা চিনা পাওয়া গেল না লাঙ্গ মুসলিম মানুষ নয় তো টাইমটো কইতা কইছে 2:30 2:30 তেতিয়া सासेजों खोबजोबनाय ओमफ्राय सासेया खोबनाय नङा ओमफ्राय बै सासेया माने थाला बन्द ना मा बन्द बेखौ नायग्रोबाय ओमफ्राय सासेयाथ' ओरै माने बे खोबना थांनाया बे सीसी केमेराखौ सिफायनो थांदों आरोना ओमफ्राय बे सानैखौल' नुदों ओमफ्राय बेलेगखौथ' नुवा जे सीसी केमेरा सिफायखांनानैसो फैबाय खोमा बेलेगाथ' बे सानैखौल' नुदों आरो
Lahir. Oh, lah. গামছা Video করে যাই পূর্ণিমা ভিডিও করি করি আছো মুখ বলে যে থাকছে বাপরে বাপ কিসে এই জুম নকৰিবচোন একজনা হেনাইতো কি দুইজনা হেনাইতো বাইরে কাপড়ি খারাই আসলে চাইছে চা না এই দুটি সাই আছে প্রথম আচৰিত কিশোৰ এতিয়া ভাঙাইব না बिसोर हाबनाय बिसोर माने फैनायखौल' नुबाय बिसोर हाबनाय मानायखौथ' नुवासै ओमफ्राय बिसोरो होमबा बै सासे जे मोखां खाथेनानै थांदोंना बियो सिफायहैसिगोन आरो सिसि केमेराखौ माने मोननै केमेरा नुनायखौ मोननैखौ सिफायदों ओमफ्रायो बे सासेया माने थाला बन्द ना मा बन्द बेखौ नायग्रोदोंमोन आरो ओमफ्राय गारियाबोथ' आंना लक होनायखामोन ओमफ्राय एफाबां स्कुटि दङ बिसोरखौ लाङासै ओमफ्राय आंनि स्कुटिखौसो लांबाय होमबाथ' निसय सोरबा मोनथिखानाय माखानाय बे जानो हागौ मानसियाथ' ओमफ्राय आंखौ माबा मोनसे फल' खालामबाय थानाय जानो हागौ बे मानसिफ्राथ' बे खाथि खालानिनो मानसि जानो हागौ खिन्थु मानसिखौथ' सिनायलाना ओमफ्राय माने स्कुटियानो मेरला दङ आंनिफ्राय दामि स्कुटिबो दङ बिसोरखौ लाङासै आंनि स्कुटिखौल' मानो लांखो निसय होनबाथ' बे सिखावा मोनथिगौ माने आंखौ फल' खालामबाय थागासिनोखामोन ओमफ्राय हायाखैसो चान्स मोनैयाव हायाखैमोन ओमफ्राय नै मैया मोनायाव हामारबाय आरो सिखावा नायनोसै दा मा जायो ओमफ्राय एफआइआर होनोसै एफआइआर होनानै माने मा ओमफ्राय इन्सुरेन्स क्लेम बानायनाय दंजोबखायो नालाय ओमफ्राय मिथिया आरो स' लोगोफोर नोंथांमोनाबो नोंसोरबो मोजाङै थाबानो जाबाय आरो ना सिखाव दाखाइटनिफ्राय सेफटि गावखौ मोजाङै खेल लाखि आङो दा जाजाबाय नालाय आङो माने सिखाव दाखाइटनिफ्राय आङो जेबो खावनाय मानाय बेफोरबायदिखौ आं मोनथियाखैमोन दा जाजानानै बुजिबाय आङो हुसियार जासिनबावनोसै आरो ना मानसिया जुदि लाइफआव माबा मोनसे जायोबा माबा मोनसे मिस्टेक जायोबा मानसिया माने गावखौ हुसियारसो खालामसिनो माने मोजाङाव माने मोजां माबा माने गिसां खालामनानै गावखौ बिराद सेफटियावसो थानो नाजायो आरो ना दाथ' आं जाजाबाय नालाय आं दा बुजिबाय जायफोराबो बेफोरबायदि सिखाव दाखाइजों जाजादों बिसोरबो बुजिगोन आरो ना दा जाजानायखाय आं हुसियार आरो ना नेक्स्ट टाइमाव जाहाथे बेफोरबायदि दाजाथों आरो आंनिया लोगोफोर होमबा एसेनोसै आंनि भिडिअ'आ नोंथांमोना गासै फुल भिडिअ'खौ नायोबा नुलांजोबगोन आरो ना